हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो सर्ट आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर गिबि आपडेटआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 2 सिमखौथ' नोंथांमोना बयबो नायखांखाबायानो जानांगौ। स' लोगोफोर बिनिनो पार्ट 3 खौबो रिंसार ब्रह्म इउटुब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय। नोंथांमोना जाय नायाखै रिंसार ब्रह्म इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 3 खौ सोर नायखांखो आरो नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आसा खालामो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौबो रिंसार ब्रह्म इउटुब चेनेला थाबैनो आपल'ड खालामगोन। ओरैनोथ' बिथाङा मैना आबुं बर' सावथुनखौ पार्ट बाय पार्ट सानथाम एबा सानब्रैनि गेजेरावनो आपल'ड खालामो। स' लोगोफोर नोंथांमोना जाय पार्ट 4 खौ नायनो थाखाय नेनानै दं एसे नेना थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो फिल्म डाइरेक्टर रबि नार्जारि बिथांनि स्ट'रि आरो स्क्रिप्ट लिरनायाव दिहुनजानाय थैसोमथौ आबुं बर' सावथुना दिनैसिमावहाय 17,80,360 रां आरजिनो हाबाय होननानै मिथिनो मोनदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर थैसोमथौ आबुं बर' सावथुनखौ नायखांखो आरो नायना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि फुजा मोसाहारि बिथांनि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्सन एबा इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। स' बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।